हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दाख्लै बावैसो मोनसे नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ बानायनानै खिन्थादोंमोन माने बेंगलराव फैबाय थानाय सासे सुबुङा गोमानानै दङ होननानैहाय दा बे मानसिखौहाय मोनफिननाय जाबाय बिथाङा बेंटल बाथाबारि होननाय गामिनिमोन दा बे बिथांखौ मोनफिनबाय बिथांनि मुङा लथब बसुमतारी ना बोरैबा मुङा आंबो बावलायलांबायसो भिडिअ बानायलाबो नामखौहाय दा बे बिथांखौ थांनाय बुधबारावहायनो मोनफिनदों होननानैहाय आंनोहाय दिनै खबर हरनाय जादों बेनिखायनो आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायनो सानदों आरो ससे माने बेखौहाय बबेनिफ्राय मोनफिनखो मारै मोनफिनखो बेखौहाय जेबो डिटेल्स मोननाय जायाखिसै मानोना गावबो गोसोआव गैया खिथानो रोङा बबे जायगायाव दङमोन ओमफ्राय बेखौहाय जोंनि बर' मानसि नङा गुबुन हारिनि सासे मानसियासो निउ बङाइगावसिम लांदों होननानैहाय न'खरनि मानसिया आंनो फोरमायहरदों माने बे मानसिजों कन्टेक्ट खालामनानैहाय बे मानसिया निउ बङाइसिम दोनहैनानै गाव उल्था ट्रेन गाखोनानै फैफिनदों आरो ओमफ्राय बिथांमोना रायज्लायस्लाबनोबो मोनाखिसै जाहैदों बे मानसिजोंहाय माने ट्रेननि हाखु दाखुआवनो दा बेखौनो आङो नोंथांमोननोहाय मोनफिनबाय होननानै खौरां हरनो थाखाय नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों आरो दा नोंथांमोना जोंनि बर' सुबुं गोमादों होननानै जिंगासिनांगौ जेबो गैला दा बिथांखौ मोनफिनबाय ओमफ्राय बिथांनिथ' बार गाज्रि लोगो लादों होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दा न'आव सौहैनायजों लोगोसे एसे मोजाङाव फैबाय होननानैहाय न'निफ्राय खबर हरबाय बेनो रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे आङो मोनसे फोरमायबावनो सानदों थांनायसो मैया आर.एन. क्रिएशन बिथांजोआ जिबौ अरजानायनि मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादों बे भिडिअ भाइरालनि गेजेरावनो आं फंनैसो खोथा सावरायगोन आरो भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो ससे देखायगोन बिथाङा सर्ट मुभि गाग्रा सासे एक्ट्रेसबो बिथांखौहाय आखायाव फानफ्रबनानैहाय जिबौ अरनायखौ जोङो नुनो मोन्दों मैयानि दिनावहाय ओमफ्राय गोबां मानसियानो सन्देह खालामदों फेकसो नामा लबारनिसो नामा बेफोरबायदि सन्देह खालामदों आरो बिथांनि ओमफ्राय बिथांजोनि गाबगुनायखौबो गोबां रायजो राजायानो मैयानि दिनावहाय नुदों होनब्लाबो फोथायनाय फैयाखै दा बिथांखौ जोङो आपडेट मोनबाय थाजानो लुबैदोंमोन बयबो नंगौना नङा रियेल ना फेक बेखौहाय दा बिथाङा मोनसे भिडिअ बानायनानै होफिनबाय नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन दा बिथाङा बुंदों बे भिडिअआवहाय इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि आर'ज खालामनायाव आं दिनै मोजाङैनो दं होननानैहाय रायजो राजानिसिम गोजोननाय जासिहरदों बे भिडिअखौ नोंथांमोना दाबो नायाखैब्ला आर.एन. क्रिएशनावहाय थांनानैहाय नायब्लानो जाबाय बिथाङा आरो फोरमायबावदों गावनि बिफायानो न'आवहाय जिबौनि मुलि गोरोंखानो जोंथ' बयबो मिथिखागौ न'खराव सासे जिबौनि मुलि गोरों सासे मानसि दंब्लानो जिबौआ न'खराव आनजाद लायो होननानैहाय जोङो मिथिगौ बयबो बे बाथ्राया नंखायना सैथो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन दा बिथाङा इसोरनि अननायाव मोजाङै दंसै जेबो जिंगासिनांगौ गैला दा बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होखाबाय रायजो राजानो नोंथांमोना थांनानै नायहैदोल' आङो दिनैनि भिडिअखौहाय बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोननि बेफोरबायदि अननाय मोनबाय थायोब्ला जोङो भिडिअ बानायबाय थानो गोहो आरो बोलो मोनो बेनिखायनो नोंथांमोनखौ खनले खनले बुंनाय जायो आरो खावलायनाय जायो एसेनोसै गोजोनथोंसै बयनिसिमबो Jibwo hordों लोगोफोराखौ जिबौ आखायावनो हरदों आं थैसिगोन आयौ आयौ जिबौ आमा जिबौ हरदों आंखौ आखायाव फानफ्रबजोबदों केमेरायाव नुदोंना नुवा आं मिथिया बहा थाबोखो आङो माबासो नायदोंमोन माइसो नायदोंमोन आं जों आयौ आं थैसिगोन लोगोफोर दिनैनिफ्राय नोंथांमोना आंखौ थैगोन होननानै सानना लादो आर.एन. क्रिएशना थैसिगोन आर.एन. क्रिएशना थैसिगोन आं आलौजोब्बाय दै बोगांजोब्बाय आं थैसै रावबो गैया लामायाव मेंबाय आङो